खुलुमबाय। आंनि नामा गान्दा बसुमतारी। आंनि गामिया जाहारबारि सल्ल'हाट। दाखालि थांनाय 17 थारिख बिस्थिबाराव आं जोबथेसालिनिफ्राय मुखुलि जाबोदों। आं दा न'आव दङ। आं दिनै न'आव सफैनानै गोबां मोजां मोनदों। गोबां रायजो राजाखौ लोगो मोनदों। दिनै आंनि बिमा बुरिखौ लोगो मोनदों। आंनि फंबाय, फिसाजो, फिसाज्लाखौ लोगो मोनदों। नाथाय आङो मा होनोब्ला आंनि अनसुलि बिसिखौ आं लोगो मोनफैयासै। बे आंखौ नेनो हायासै। बियो मा सानखो गनाय नंला साननानै बियो गुबुन हौवाजों जुलि जाहैबाय। नाथाय बिसोरो गुबुन हौवाजों जुलि जाहैदोंबाबो नाथाय आं जोबथेसालिनिफ्राय आं दिनै उदां जाबोबाय। नाथाय आङो गोसोखांदों आंनि अनसुलि हिन्जावखौ। आंनि हिन्जावनि नामा गान्थ्रि बसुमतारी। बे बनसंगुरि गामिनिमोन। नाथाय आंनि हिन्जावा बिदि नङामोन। बेयो मालायनि माखासे बारहावा गाज्रि लानानै बियो भुल गोरोन्थि खालामनानै लाबाय गावनि लाइफखौ। दा थेवबाबो आं गोसोखांदों दिनै आंनि फिसाफोरखौ लानानै। दिनै फिसाफ्रा गोसोखांनानै गाबगासिनो, जाया लोङा थागासिनो दङ। दिनै बिफाखौ दिनै गाव जेसेबां नाजादों जुजिनायाव, दिनै सारमोननि नाजानायाव बा सोरनिबा नाजानायाव दिनै गासिबो एनडिएफबि जोबथेसालिनि दरखौ जोखावनानै लाबोनो हादों। आं धन्यबाद जासिदों। दिनै आं हिन्जावखौ गोसोखांनानै दिनैहाय जेन'बा हिन्जावा बै मोनसोरगाव गामियाव हाबा जाहैदों। फिसा सानै दङ। गिदिर गिदिर जाबाय। उन्दै उन्दैयावनो गारबोदों। नाथाय बिसोरो मा खालामनानै जादों बे न'खराव गावसोरसो मिथिगौ। गावसोर जाबन जिबन खालामनानै दिनै बिसोरो देरबाय, गिदिर गोलाव जालांबाय। दिनै बुजिनो हानाय जाबाय बिनि फिसाफ्रा। अथराइज जेबो गैया बिसोर हाबा जानायनि। जोंनो रायजोनो अथराइज। दिनै आंहाबो संसारनि खोथा दङ, फेमिलिनि खोथा दं आंहा। दिनैहाय आं गाबोन गुबुन हिन्जाव लागोन। नाथाय आंनि फिसाफोरनि समयसाया मोजां जानाय नङा। गुबुन हिन्जाव लानांगौबा आं ओरैनो थागोन। आं हिन्जावखौ लाया। दा आंनि अनसुलि बिसिया आं खोनानाय बायदिबा दहाय फुङाव सोरबा सासे मानसिनाव कल खालामदोंमोन, बा जाय मानसिजों हाबा जाहैदोंमोन बे हौवाया बुंहरदोंमोन बियो लांफैयोब्ला गथ' सानै दङ आंहा, आं बेखौ लाखिगोन, बेखौ लानानै थांनो हागोन, आंहा अपसन गैया होननानै बुंदों। जोबोद गोजोननाय मोनदों बिदि खोथा मेसेज मोननाय लोगो लोगो। आरो आंनि अनसुलि बिसि गान्थ्रि बसुमतारीया बुंदों, सोरनिबा सिगाङाव बुंहरदों बियोहाय गाव जबरदस्ति लांफैयोबा आं थांनोसै, संसार जाहैसिनसै होननानै बुंदों। आं बिराद गोजोननाय मोनदों। नों जुदि गावनि भुलखौ साननानै आंनि न'खराव फैफिननो नागिरदों, आंहा बेहाय अपसन गैया। जों सिगाङाव जेरै संसार जादों बेबायदिनो जागोन। आं नोंखौ आथिंजों आखाइजों खालामनानै जाया बिमा। नों फैफिन, गथ'फोरखौ सान, फिसौजो दङ। दिनै नोंनि नोंखुनजोआ दिनै नोंखौ खावलायदों। नोंखौ गामिनि रायजो राजाया खावलायदों। गोबां मानसिया खावलायदों। गोबां मानसिया जथुम जानानै आंनि न'आव हाजार मानसि फैदों। नोंनो मिथिगौ, नोंनो खोनाबाय जानो हागौ बिमा। दिनै आंनि मोखांखौ खनसे गोसोखां। दिनै सिगाङाव आंनि भुल बुजियाखौ आंबो मोनथिदों। आंखौ निमाहा हो। बै समाव थासारिया मोजां नङैयाव आङो दिनै हारिनि थाखाय खारखुमा थानांदों। नाथाय आं नोंखौ मोजाङै अननो हायाखै। नोंनो आं जेबो होनो हायाखै बिमा। बेहाय आं नोंनि भुलबो साना। नोंनि भुल गोरोन्थिफोरखौ जों सानैजों सल्भ खालामनानै लागोन। नों आंनि न'आव फैफिन बिमा। आं नोंखौ आलाय सिलाय खालामा। दिनै बिमाखौ मोनसिनबा हामगौ नंदों। नाय बिमा, बिराद लोमजानानै दङ नोंखौ गोसोखाङै। ओंखाम जायाखै बियो 17 थारिखनिफ्रायनो। नों बेखौ गोसोखां। नोंनि दाय भुलखौ आं खेमा होगोन बिमा। नों आंखौ बेहाय फैफिननानै आखाइजों आथिंजों खालामगोन मालाबाबो दासान। दिनै बिसोरनि लाइफखौ सानदो बिमा। आं बेखौदि सानो नों फैफिनगोन। नों फैफिनोबा जोंनि लाइफ स्टाइलखौ, जोंनि न'खरखौ मोजां खालामनानै जोङो संसारखौ जालांसै। आं नोंखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानो हाया। आरो आङो दिनैहाय मानो होनोबा जाथिनि थाखाय आङो हाग्रा बंग्रा थाखुमानानै नोंखौ माखासे अनसुंथाइ होजोबनो हायासै। बेखौ आं खेमा बिगोन नोंनाव। नों फैग्रोदो बिमा।